खावलायनो सानबावबाय नोंथांमोननिसिम जाय जायानो जेसांखिनि दाहालागै इउटिउबारफोर दोङो बा इउटिउब क्रिएटर जोंनि बर'नि नोंथांमोनाबो बे आं दा जेरै जि भुलखौ मावदों नोंथांमोना मावाबानो जाबाय आं दिनै आं लेसन मोनबाय नोंथांमोना बे भुलखौ मावनो नाङा नोंथांमोना आं बायदि नङाबा मोनसे समाव बा बेफोरबायदि प्रब्लेमाव गोग्लैनो गोनां जागोन आरो नोंथांमोना भिउसनि थाखाय बा वाट्स आवारनि थाखाय बा फेमास जानो थाखाय आं बायदि भुलखौ मावनो नाङा बेनो आंनि बुंनो गोनां दिनै रायजो राजाफ्रा बयबो बुजिबाय नंगौ सोरबा सासेनि लाइफखौ जानाया बहुद माने गिख्रंथाव दिनै बिथाङा गावनि साबस्क्राइबखौ बारायनो थाखाय बेफोरबायदि गाज्रि लाइनजों थांदोंमोन बिथाङा गावनो बुजिबाय निस्सय आं खावलायदों बा बयखौबो आङो खावलायहरगोन इउटिउबार बिथांमोनखौ सोरखौबा गाज्रि खालामनानै गावनि माने साबस्क्राइबखौ बारायना लानाय बेखौ जेब्लाबो दामावथों जों हागौमानि रायजोनि मोजां मेसेजखौ जों होनो नाजानांगौ सोरबा रोङैखौ जों मेसेज हरनांगौ बेफोरबायदिखौ लायोब्ला बयबो ससाइटियाव जोंहा जौगानाय फैगोन आं बेखौ बयखौबो इउटिउबार नोंथांमोनखौ खावलायनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।